आसाम बंग सिमायारि ओनसोलनि श्रीरामपुराव गंसे ट्रेभेलार बासआव गोबां बिबांनि गांजा हमनो हायो। गसाइगाव महकुमानि सिमुलटापु पुलिसा सेबनानै गंसे टुरिस्ट बासआव गांजाफोरखौ हमनो मोनो। गांजाजों लोगोसे हमनो मोननाय ट्रेभेलार बासनि नम्बरा PB01A7207। पान्जाबनि रेजिस्ट्रेशन टुरिस्ट बासआ गुवाहाटीनिफ्राय पान्जाब फारसे थांबाय थादोंमोन होनना मिथिनो हादों। मोनसे स्रोदसुलुंनि बिथा खालामनानै सिमुलटापु पुलिसा टुरिस्ट बासखौ सेबनायाव दावबायारिफोर जिरायग्रा सिटनि सिङाव गांजाफोरखौ मोनो। पुलिसा बासनि ड्राइभार आरो हेन्डीमेन फारियै अमित कुमार भारती आरो सुजित कुमारखौ हमनो हायो। हमजानाय सानैखौबो पान्जाब हादरसानि लुधियानानि होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोदों। गुबुन फारसेथिं ट्रेभेलार बासआव हमनो मोननाय गांजानि बिबाङा मोन 136 पेकेटआव गासै 262 किल'ग्राम होनना मिथिनो हादों।